खुलुमबाय बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना गोबाङानो सोंबाय थादों आंनि केसनि सायावहाय आंनि केसआ मा नांमारदों बै केसखौ नोंथांमोना सोंबाय थादों मा केस माबायदि केसमोन नैबेखौ सोंदों। बेनिखायनो आङो नोंथांमोननो मोनफा मोनफा बिजिरना होनो थाखाय बे केसनि सायावहाय भिडिअ लानानै फैबाय आङो। नाथाय बे केसआ मोननैसो केसआ बिराद डेन्जार। केस नाम्बारानो जाबाय सेक्सन IPC 1816 378 375 मिथिबाय। आं दा 375 निफ्राय रायलायगोन। 375 मा 4 नाम्बाराव गोलैयो। दा आं 375 निफ्राय गाहायाव नोंथांमोननो खिन्थाबोगोन। 375 केस होननानै बुङोब्ला 375 मा बहाय गोलैयो? रेप केस। रेप केस माने मालाय गोसो गैयै हिनजावखौ नों जुबुर जुस्ति रेप खालामनाय नैबेयावहाय गोलैयो। जुदि नोंनि रेप खालामनाया फुल जा हाफ जा बेखौ रेप मावनो हमो। बे 375 केसआ गासैबो रेप मावनो गोलैयो। आरो बेवहाय नोङो जुदि हिनजावा 18 बोसोरनि गोजौआव बैसोब्ला 10 बोसोर जेल जागोन। जुदि हिनजावा 18 बोसोरनि गाहायावब्ला नोंनि जेला 20 बोसोर फाखा। बेखौ नोंथांमोना खोनासंनानै ला। माने आंखौ ओरैबायदि फान्दायनानै होनाय जादों जेरै भिडिअ बानायग्रायासो दिनैहाय रेप खालामग्रा जाबाय। दिनै भिडिअ बानायनानै हगारनायनि दायावहाय आंनि केसआ बोरै रेप जाखो आंबो बेखौ बिराद सानदों। आंबो टेनसन जादों। नाथाय आं दिनैहाय गुगोलाव नायनानै बिजिर खालामदों बे केसआ मा। आंबो मिथियामोन केसनि बागै। दिनै आङो गुगोलाव नायबाय बिजिर खालामबाय। आङो दासो मोननो हाबाय बेखौहाय। सेक्सन 375 माने रेप केसआव गोलैयो। गासैबो रेप केसआव थाङो। हिनजावा गोसो गैयालासिनो नोङो जुबुरजस्ति खालामनाय। आरो बेयावहाय दंबावो जाहैबाय नोंनि रेपआ फुल जा हाफ जा बेबो रेप। आरो बेखौ थगायनानै नोङो लांनानै रेप खालामहैनाय। आरो नोङो बेखौहाय नंखाय फिसाय साजायनानै लांनाय। माने बे मोनफ्रोमबो दफाया थगायनायनि दफाया नैबेयाव गोलैजोबो। रेप केस माने नोङो बेखौ थगायनानै लांगोन रेप खालामहैगोन। माने नों बेखौ माबा मोनसे बुंनानै लांगोन रेप खालामहैगोन। नैबेयाव गोलैजोबो बियो। आं बेखौ दासो बिजिरनानै मोनदों। माने आंबो बांद्राय मोजां मिथिया। नाथाय आं जा मिथिदों जा आं गुगोलनिफ्राय मोनदों फंनैसो बुजिनो हादों आङो बेखौ नोंथांमोननो खिन्थाबाय। बै मोनसेखौबो लाबोगोन नोंथांमोननि सेराव फोरमायफैगोन। नाथाय आङो बेखौहाय नायबावनांगौ दंबावो। बेनिखायनो आङो नोंथांमोननो खिन्थाथ'नाय जायाखै। नाथाय बे केसआ जुदि डेन्जार 375 मा डेन्जार। खिन्थु बियो नंखाय केस होदों आंखौ। बियो बिराद नंखाय जादों। बियो माने बियो सैथो केस नङा। नंखाय भिडिअ हगारनायनि दायावहाय आङो रेप केस नांनो बेथ' सम्भाबना। आङो दासो गुगोलावहाय बिजिरनानै मोनो बे केसखौ। आं केसनि बागैहाय बांद्राय मिथियामोन। नाथाय आङो बेखौ मिथिनो थाखायनो दिनैहाय गुगोलावहाय सार्च खालामनानै नायथारबाय आरो। दा आङो मोनदांनो मोनबाय 375 माने सिख्लाया गोसो गैयालासे नों सिख्लानि मोदोमाव आखाइ होनाय बैबो रेपआव थांबावो। बेबो बे 375 आवनो गोलैयो केसआ। बे केसआ हिनजावा गोसो गैयालासेनो हिनजावनि मोदोमावहाय आखाइ होनो मोना। जुदि हिनजावनि मोदोमाव जुदि नोङो आखाइ होबायब्ला माने नों रेप केस नङाब्लाबो नों रेप केसआव गोलैगोन। बे केस नाम्बारा बेबायदिनो गासै दफाफ्राव लांजोबो रेपआव लांजोबो बे केसआ। हिनजावनि मोदोमाव आखाइ होनाय, हिनजावखौ थगायनानै लाबोनाय, हिनजावखौ थगायना रेप खालामनाय, हिनजावखौ जुबुर जस्ति रेप खालामनाय बैयाव थांजोबो। नोंथांमोना बे केसखौ अलरेडि बुजिनानै ला। आरो नोंथांमोना दि जुबुर जस्ति हिनजावफोरखौ सोरखौबा दों दों थांनानै थाव सोबायो दा बैबो बेयाव गोलैफानो हागौ। मिथिगौ ना? जुदि हिनजावफ्रा होयोब्ला सिख्लाफ्रा होयोब्ला गोसोआव लाखि। दा आं जेरै फान्दायनानै होजादों दिनैहाय इउटुबारासो भिडिअ बानायग्रायासो हिनजाव गुन्दा रेप खालामदों, हिनजाव खावना लांदों नैबेफोरबायदियावहाय केस होजादों। गोबां दफाफ्राव गोलैयो। माने आङो बेखौ नोंथांमोननो बिजिरनानै खिन्थाजोबनो हानाय नंलिया। नङाब्ला भिडिअआ ओरैबायदि गोलाव जागोन। नोंथांमोना बेखौ हमना ला जोङो जुदि सासे आइजोखौ जुदि जुबुर जुस्ति रेप खालामोब्ला माबायदि फान्दायनानै रेप खालामो नै बै सेक्सनावहाय नैबे 375 मा गोलैजोबो। नाथाय आं बेखौ फान्दायनानै रेप खालामदोंमोन नामा? माथो लानानै खारग्रा दोनखारग्राया होमब्ला भिडिअ बानायग्रायासो जाबाय। ओरैबायदि दा आसरित नांदों आङो फाग्लासो। नेक्स्ट
378 नि थाखाय नेनानै था जुदि नायथारनो लुबैदोंब्ला आङो नोंथांनो खिन्थागोन मिथिथारनो लुबैदोंब्ला जुदि मिथिनो लुबैयाखैब्ला नांला खिन्थाला आंबो ओरैबायदि लासिं सिं दंखायो